Madya Ex Mp man Nepalaw nomor 17 Nepalni MP man. Hello everyone, Khulumbai, welcome back to my channel. To lwgwmwnbai blogger zabai last blog ni continue blog mane part 2 and Friday dazing nोंथांमोना जुदि आंनि आगोलनि blog खौ नायदों नोंथांमोना मिथिगोन जे जों दङ नेपाल हादराव ओमफ्राय दा बैसागु फोरबो फालिगासिनो दं स' दिनैनि ब्लगा जों मा खालामो बेनि बागैनो जागोन ओमफ्राय अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं जेसे हागौ देखायनो नाजागोन Nidra Daila Mauna Gurni Nidra Daila Mauna Gurni Ayong Diku Hep Naije Kai Khobai Ayong Diku Hep Naije Kai Khobai Hari Ni Nesan Ko Laki Ganda Hari Ni Nesan Ko Laki Ganda Abo Dampa Hep Naije Kai Khobai Abu Dampa, Hep Naije Kai Khobai, Hari Ni Nesan Ko Laki Ganda, Hari Ni Nesan Ko Laki Ganda, Laukri Para Ni Tingiri Dan, Laukri Para Ni Tingiri Dan, Guru Na Guru. Guru na guru Hari ni nesan ko laki ganda Hari ni nesan ko laki ganda लोगोफोर जों दा दङ धाइजान गामियाव नेपाल हादरनि थ' धाइजान गामिनि रायजोफ्रा जोंखौ बोथिसे ओंखाम ज' जानो माने खावलायबाय स' जों दा सानजौफुनि ओंखामखौ बावनो जानोसै जोंना नेपालनि साम' अमा आरो दाउ बेदर ओंखाम दे जादो माबायदि जोंना बेनि जौआ बापरे नों एफा लोङो माइब्रा लोगोफोर माइब्रासो होगोन ओरैनो दाउ बेदर होदो Unsatariako bida hananai donai 2080 सालहाय सामपारा बड' समाज ना बे बैसागु बोथोर खुंनायनिहाय आरो आसाम रायजोनि वेस्ट बेंगल रायजोनि नोंथांमोनाखौ दिनैनि बे सामपारा बड' समाजा नोंथांमोनाखौ नया वर्षनि शुभकामना हार्दिक अनुरोध खालामबाय दिनै जों मेचे समाज सिबियारि आफादना नेपालावहाय जोंनि मोनसे राष्ट्रीय अधिवेशन संसङै नेपालावहाय 2080 नि गेजेरावहाय आसाम रायजोनि अर्थात वेस्ट बेंगलनि नोंथांमोनाखौ लिंहरनानै गाबोन जों 3 गते आइनाबारि जलथल हादरनि देवेन्द्र महाबियाहाय बैसागु खुंनाय बेहाय बयबो थांनांगौ जाबाय दा नोंथांमोना जोंनि बे सामपारा बड' समाजाव फैनानै मोनसे बैसागु मनायनानै रंजा बाजा खालामनानै मोनसे मनोरन्जन 2080 नि गेजेराव बयनिबो बिसा बिसु जों बयबो जय बड' हारिनि मोनसे जय जयकार जाथों बैसागु बोथोरा मोजाङै जाथों होननानै आं बे सामपारा बड' समाजनि आफादगिरि जानानै मेचे समाज सिबियारि आफादनि सेक्रेटारि जानानै बिथांमोना नोंथांमोना जाय दंमोन बिथांमोना जों राजकुमारजों आंजों सल्ला लानानै बे सामपारा बड' समाजाय जाने जों रंजा बाजा खालामनानै बैसागु मनायोहाय नोंथांमोनाखौ बयखौबो आं बे सामपारा बड' समाजनि आफादगिरि जानानै स्वागत खुलुमो गोजोन्थों एसेनो आं खुलुमबाय जय बर' हारिनि जय बैसागु दे आसाम बयखौबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नेपालनि आरो जोंनि इन्डिया
बड'लेण्ड आसामनिफ्राय फैनो हानाय गासैनिसिमबो बेयाव फैनानै बिराद मोजां नांदों आं दिनैनिल' बाथ्रा नङा दिनैनिफ्राय आं आरो 2011आव खनसे फैदोंमोन बे जायगायाव मोजां मोनदों दिनै आरो रंजालि बैसागु फैदों आं बयनिसिमबो हामलायनाय जासिदों जे आं बेखौनो खावलायगोन मानो मानसि जाथिया मोनसे मनोरन्जन प्रिय मोनसे जाति मनोरन्जन खालामनानै जों गावखौनो मोजां मोनो आरो मनोरन्जनजों थायोबा जोंनिया नै मा होनो बिथांमोना ओम प्रकाश बिथांमोना नुवाखै मनोरन्जन खालामनाय थायोनि थाखाय बिथांमोननि सेहेराया बिथांमोननि माने महरफोरा बिराद माने सुन्दर गतिके बयबो जुदि मनोरन्जनजों सम सम थायोब्ला जों मोजां दिन लास्टिं जानानै थानो हायो गावखौनो ओमफ्राय मोजां माने फ्रेश जानानै थानो हायो मनोरन्जनखौबो नांगौ जोंनो मावनाय दांनायनि गेजेरजोंबो आरो इयुननि समावबो जाहाथे जोंनि बेबादि हाबाफारिफोरखौ लाबाय थायो जोंनि हारिमुवा जाहाथे थांनानै थायो बेखौ आं बयखौबो खावलायदों आरो बे लोगो मोनलायनायनि थाखाय मोजां नांनानै आं बयनिसिमबो खनसेबो साबायखर जासिबाय बे जाबाय रंजानाय फोरबो रंजालि बैसागु बेखौ जोङो बैसागु होनना बुङो बा बिहु होनना बुङो नङा होमबा उन्दै उन्दैया गिदिरफोरनिफ्राय मोनसे अननाय मोनसे बोर लुगैयो बिनाय आरो गिदिर गिदिरा बेवहाय बैसो गिदिर गिदिरा बैसो उन्दैनो होयो आशीर्बाद होयो बिनिफ्रायनो बिहु बिहु सोदोबा जोंनि बर'नि बेखौ बिष्णु राभाया मोजां बुंलांदों दिनै बेवहाय गिदिर गिदिरा उन्दै उन्दैनो बयनोबो बोर सारस्रिनांगौ फैनाय बोसोराव जोङो आबाद मावनानै लेखा फरायनानै बहा जोंहा थांना थानायनि जा खामानि मावनांगौ बे बैसागुनि उननिफ्रायनो जों साखाफारा जानांगौ ओंखायनो बेखौ आबादारिबो फोरबो होनना बुङो दा आबादारि फोरबो माने दिनैनिफ्राय दिनै जों रंजाबाय बोसोरसे जोङो आबादजों नांथाबगोन जों आबादारि जिहेतु बर'फोरा ओंखायनो फैनाय दिनफ्राव जोंथ' साखाफारा जानांगोन बिनि थाखाय एसे आगोलाव बिथांमोना बुंनाय जानाय रंजानो मानो रंजायो बेफोरनि थाखाय एसे आगोलाव बुंबाय आं गोलाव बुंनो लुगैला बे समाव आंबो आंनि बिजाबनिफ्राय मोनसे गाहाम हामलायनाय नङा जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै गथ' बाबु नानि मोना फैनाय दिनफ्राव मोजां लेखा फरायगोन गावखौनो गाव आथिङाव गसंनायनि मोनसे साखाफोरा जागोन जोंनि आइ आफा जोंनि बिफानि समान मोना आबाद मावगोन जोंनि न'खरखौ फोथांना लाखिनो न'खरखौ सोलिनो बेनिफ्राय नेपाल राष्ट्रनिफ्राय नैबे जाफा डिस्ट्रिक्टनि सामफ्रा गामिनिफ्राय आरो खेबसेबाव जोङो बै रंजालि बैसागुनि मोनसे गाहाम हामलायनायखौ जासिबाय खुलुमबाय आं महिपाल बर' EM बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल आसाम जोङो दिनै नेपालसिम बैसागु फालिनो होननानै फैदों नेपालनि जाफा डिस्ट्रिक्टनि सामफुरा गामियाव जों दा दङ बेवहाय जोङो जोंनि बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय साथाम EM फारि आदा अनिल बसुमतारी प्रदीप स्वर्गियारी आरो आं सफैदों लोगोसे दिनै जोङो बेवहाय जोंनि बर' हारिनिनो मुंदांखा फावगिरि ओम प्रकाश खेरकाटारि बिथांखौबो बेयाव लोगो मोनफैबाय बिथांनि बिसि दङ आरो माखासे लोगोफोर दङ बेवहाय फैनानै जोङो माखासे नेपालनि लिडारफोरखौ लोगो मोनफैबाय लोगोसेनो जोंजों वेस्ट बेंगलनिफ्राय फैफानो हादों दिबा सयल' बिथांखौ लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय गासिबो जोङो बर'नि जोंनि माहारियारि मोनसे रंजानाय फोरबो बैसागु फोरबोखौ जों बेयाव रंजाफैदों गासैबो माने रंजालायदों मोसालायदों आरो गासैनिसिमबो जों मोनसे जोंनि सुखु दुखु हांमा हांसाफोरनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायदों भारत आरो नेपालनि बर'फोरनि गेजेराव मोनसे अननायनि दौलें बेवहाय सोरजिलायदों जोबोद गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आङो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों गासैनिबो सुखु जाथों गोजोननाय जाथों आं बेखिनिखौ हामलायहरदों आरो बेखिनिखौ बुंनानै आं गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय जों बे गामिनिफ्राय दा थांनो ओंखारबाय आब'मोननिफ्राय बिदाय लाबाय बिराद मोजां मोनबाय गासैनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय बाय बाय आसामनि फैदों बिराद मोजां मोनबाय बैसागुनि हामलायनाय थाबाय बैसागु मोसादोंमोन
लोगोफोर बेयाव मोनसे बाथौ मन्दिर नुदों अजित बाथौ मन्दिर होनना लिरनाय दङ थ' नायनोसै माबायदि मन्दिरा एसे मन्दिर बायदि बानायदों ओमफ्राय आं मिथिनायाव अजित गुरु होननाय सासे सुबुङा माने गुरुआनो फैनानै बिथांमोनखौ बाथौ धोरोमनि माबायदि नियम खालामनांगौ बिथाङानो फोरोंफैदोंमोन ओमफ्राय बिथांखौ सनमान होनानै बे मन्दिरखौ लुनाय जादों थ' बिथांनि फट' नुनो मोन्दों बाव ओमफ्राय दा न'खरसेयाव आरोबाव थांनो नागिरदों जोंखौ लांनो नागिरदों थ' बिदिब्ला थुरो नायनोसै बाथौ बे न'मा इसिं नेपालनि अनगायै बे आसामनिफ्रायनो फैनानै बानायनायनि अजित गुरु होननायनि बेयाव बाथौनि इसिं बे न'मा इसिं खना बेखौ न'मा बाय मानसि थाया मानसियाबो हाबनो मोना बे सिङाव आरो माइ दै मा दोनजायो आच्छा बेखौ सोर गायफैदों बेखौ आं बिनि गुरुआखौ मिथियाखै अजित गुरु अजित बाबा रुनि खातानि नोंथांमोननि बाहायथ' बै बाथौ हेबनाया बिदि नङामोन खिन्थु बे आसामनि बाथौ बायनि लकेलाबो दङ अजायनि मानसियानो रसनि मेचेनि बिथाङा मेचे बड' रावनि फां एडिटर बे आरि गोरखा पत्र नेपाल गोरखा पत्रहाव बिथाङा आरि लिरनो आर्टिकल मामा निउस बनायो बिथांनिखौ आरि रसनि मेचे बुंनानैहाय खेवला गोरखा पत्रहाव निगे आरि काठमाडौआवनो दङ बियो बड' निउस साखौआव नुनो मोननाय नेपाल बिफां मा जादों मा जाखै बेखौ नेपाल हादरनि रावहाव नेपाल मेचेनि रावहाव सांग्रा न' बुङो आसामनि रावहाव निगे तुंसि ना माबा बुङो आरो ने नसा तुंसि जों बुङो सांग्रा न' लोगोफोर बिथाङानो रसनि मेची बियो नेपालनि दा डबल MA खालामगासिनो दं माने UML लिडारनि आरो मोनसे सेक्रेटारि जादों बियो दा जोंना मादैया एक्स MP मोन नेपालाव एक नम्बर सेक्टर नेपालनि MP मोन बेयाव कुमारी मेसे आसामाव लोगो मोनबाय जोङो आसाम रायजो एबा भारतनिफ्राय फैनानै नैबे नेपालनि जोंनि मोनसे समनि MP कुमारी मेसेनि न'आव दङ बिथांखौ जोङो गोदान बोसोराव रंजालि बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै बिथांखौ जोङो जोंनि बिजानिफ्राय मान होदों बिथांजों जोङो मोगा मोगि सावरायनो खाबु मोनदों आसा खालामो बिथाङा आरोबाव बर' जातिनियाव मोजां मोनसे सार्भिस सम होबोनो हाबोगोन दैदेनलांनो हागोन बिथाङा एसे लोमजानायाबो एसे थाब जाहाथे आनन गसाइ सोरजिगिरिया थाबै मोजां खालामो आरो गाबोन जों जयै मिटिं खुंनि आसामाव बिथाङा थांदोंमोन उदालगुरिनि खैराबारियाव थांदोंमोन बर' साहित्य सभानि कनफारेन्सआव थांदोंमोन बेसेबा दिननि उनाव दिनै लोगो मोनफिनबाय खोब गोजोनदों खुलुमबाय लोगो मोनलायबाय फेरबो लोगो मोननांगौ जों थांलाय फैलाय फरायनांगौ सानसे जों बर'फ्रा मावरिया नेपालाय मावरिया जाना थादों थेवब्लाबो नोंसोरबो फैलाय थांलाय सहगबो जादों बलभद्र जनता माबि अफिसाव बे स्कुलाव जोंनि आसामनि लोकसभा MP एक्स MP दानि सांसुमा खुंगुर बिथाङा दिल्ली सरकारनिफ्राय नेपाल सरकारनि MBC जानानैहाय बे भवन संरचना बनायनो 3 कौटि रां हरनानैहाय बेयाव मदद होदों दा नोङो बेबायदि स्कुल बनायनानैहाय बाहाय फरायनोहाय मोनसे मोजां स्कुलनि नामाव दा नामांकन बलभद्र जनता माबि विद्यालय +2 बाहाय फरायनो मोनो बेयाव जों कसिस खालामगासिनो दङ बड' रावखौबो बे जायगायावहाय जों पाठशाला फरायहोनो मोनोब्ला जोंनि बड' रावा गेवलांनायमोन आरो जौगालांनायमोन बुंनायनि जोंनि मोनसे आरि दङ आरो जों आसाम बड'लेण्डजोंहाय मा खालायो बुंला जोंनि दा हल्दीबारि गांवपालिकाय जे बैसागु बोथोर खुंनाय बे स्पटनाव जोंनि 1 क्लास बड' रावनि दा मिडियामाव स्कुल फरायगासिनो दङ बिनि दा खिथाब गैया बे खिथाबखौ दा 1 नालाय फरायना खांबाय दा नोङो 2, 3, 4, 5 क्लास समान बेयाव फरायनो मोननायनि दङ बेयाव नोङो बिजाब गैयिखाय
दा एसे असुबिदा जागासिनो दङ बेखौहाय जों खिताब बिजाब बुङो खिताब बिजाबखौ मोनोब्ला जोंनि गोरलैफोरनो गथ'फोरनो एसे गाहाम जानायमोन बुंनानै जों रिक्वेस्ट खालामो हेल्प बियो जों आसाम बड'लेण्डजोंहाय खुलुमबाय गोजोन सिबियारि आफाद सेन्ट्रेल अफिस हेड अफ अफिस नेपालनि मेचे बड'फोरनि सेन्ट्रेल अफिस खुलुमबाय आं सन्तोष मेचे मेचे नगरपालिका 11 नम्बर वार्ड गोग्लैयो बे चौधरी फारा होनना बुङो बेखौहाय आंनि बिफानि नामा धेमसि मोसाहारि बाहाय जोंनि नेपाल रायजोआवहाय मा जायोमोनना 2036 सालावहाय नेपालनि 2036 सालावहाय नेपालनि बड'आ पहिला जागिरि माने सरखारि जागिरि पहिला जागिरि जानायाबो आंनो आं बे जागिर जानाय समायावहाय आं ओंखारला 18 जन मिलिटारियाहाय 57 जन पुलिसाहाय भर्ना खालामनानै आं फैयामोन दा बेसेबां जाखो डाटा बेखौ आं दिसा गैया जोंनि नेपालि जनसंख्या नेपालनि 2058 सालावहाय जनसंख्या करिब 16,000 नि हाराहारिमोन जों मारै लब जालांखो बेखौ जों दिसा मोनाखिसै दा जों लब जानानै बांनांगौमोन जों गोमालांबायसो दा जों 5,000 नि हाराहारिहाय बानजों दा जोंनि बे कार्यकालावहाय मेची नगरावहाय सासे उरा सदस्यबो मोनदों जों थिखोना जोङो होआखै मोनदों दा केन्द्रआवबो जोङो टिकेट होआखै प्रदेशआवबो टिकेट होआखै स्थानीयावबो जोङो टिकेट होआखै आखि आं दहन बुंखा जोंखौ नायनाय नोजोरानो गुबुन नायो बुंदोंखा आखि जों जनसंख्या खमनो आरो शिक्षाबो जोङो गैया एसे जोङो बिग्रायनायाबो बे मा होनो बे लखनमुख भाता फैसा फैयो आखि जोङो मानसिफ्राबो हाबा एसे मावले बेहायबो एसे बिग्रायदों जों खालि जानाय लोंनायावनो जोंनि बे बड'फ्रा डुबिबाय बे बड'आखौ जों बेहाय नेपालनि बड'आखौ मारै उथान खालामनो हानाय बिदिनो भबिष्यतखौ जों मारै लांनो हानाय बिनि गुनै जों दा जों एकदम गम्भीर मन्थन खालामनानै जों बेखौ जों मारै खालामनो हानाय जों सानजानिफ्राय फैनानै अनेक खालामामोन दा बाथौ थुवा जों जौ खान्थाखौबो जों गाफ्रुबायना होआ दैलाङाव लाङा आरिया आखिर जोंनि बड'आ सुद्रिथोंसै होननानै दा गैया दा जेनेरेसन गोरलैफ्रा एसे जों फरायदों बिसोरबो जों सिगाङाव थांनाय एसे हाबा मावनाय नामा होननानै जोंनि बे आखिर जों गोजौहाय रावबो गैया आवहाय सानसुमा खुंग्रुङाव सानजाहानिनो क'क्राझारनि सानसुमा खुंग्रुङा बे जखानो जोङो एकदम बाहायनि बड'आखौ जखानो मदद होआमोन जायगा लाना दिन्थिया बे नेपालाव फैनानैबो जायगा परिचय खालामा हैया बे मोनथायनाय समाव लांनानै बे दिन्थिया जोंखौहाय प्रधानमन्त्रि राष्ट्रपति समाव लांनानै दिन्थियामोन जोंखौहाय माने इसाबायदि जों गाइड खालामग्रा मानसिया नेपालावहाय गैया लोगोफोर दा जों धाइजान गामिनिफ्राय जलथल गामियाव फैफिनबाय ओमफ्राय बाव दिनै थारमाने जोंनि बागानपारानि आरो उदालगुरिनिफ्राय जे फैदों मोसागिरिफोर ग्रुपआ बिथांमोना गासैबो माने पुरा गामिनि न'खर थांनानै बैसागो मागिदों थ' जोंबो थिग ग्रुप सफैबाय आरोना थ' दसे जोंबो रंजानानै थांनोसै
गियानि गुनि खालामनानै लेखा फरा गोरों खालामनानै समाजनि सुबुंफोरजों आलो गोजोनै खौसे रायजो मोनजानो हानायनि गोरोबलायनानै संसार जानो हानायनि बोर बाथ्रा दहाय आफा इसोर बोराइ बाथौ न'खरनि जिब जुनार गासैखौबो मोजाङै लाखिनानै सान अखाफोरा जेरै आलो गोजोनै जोंनानै दङ बेबायदिनो जोंनानै थाबाय थाथों जेब्लायबो न'खरा आलो गोजोनै सुख सान्थि मोनजाबाय थाथों दहाय आफा तो लोगोफोर धेरनि ब्लगा एसेनोसै थैंक यू सो मच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय गाबोनबो आरोबाव प्रग्राम दङ बैसागु फांसन स' बे ब्लगखौ आं आलदा बानायसिगोन अन्नानै नोंथांमोना आंनि नेक्स्ट ब्लगखौबो नायगोन होननानै आं मिजिंथिबाय थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय रायजो राजाफोर जोबथा सम जाबाय नेपाल हादोराव एक्सुवेलि फैनानै